নহয় ছাৰ, প্ৰথম প্ৰতিক্ৰিয়াটো হ'ল মই যিহে অৱস্থা চলি আছে এই ৩-৪ দিনত মোৰতো সেইবিলাক কোনো ভাৱেই নাছিলে। প্ৰথমটো হ'ল মোৰ ওপৰত যিটো এটা অপপ্ৰচাৰ চলায়, যিটো এটা মানে বেয়াকৈ মানে বিভিন্ন ছ'চিয়েল মিডিয়া বা সংবাদ মাধ্যমতো তেনেকুৱা ধৰণৰ বাতৰি প্ৰকাশ হৈছিলে। মানে মোৰ থাকিবলৈ জেগা নাছিলে, মানে ঘৰত থাকিলেও ঘৰৰ মানুহখিনিৰ সদায় চিন্তা। আৰু ইয়াৰ মাজতে যে মোক আজি মন্ত্ৰীসভাত যে অন্তৰ্ভুক্ত কৰিব মইতো ভাবাই নাছিলোঁ। গতিকে মই ধন্যবাদ জনাইছোঁ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, এনেকুৱা এটা পৰিস্থিতিৰ মাজতো মোৰ ওপৰত বিশ্বাস ৰাখি। প্ৰমোদ বড়োৰ যদি 100 টকা আছে, দীপেন বড়োৰ লগত 1000 আছে, জানে? আমি নাজানে নেকি এইবিলাক? এপচি নেতা ক'লেহে কোন MCLA EM সকলৰ লগত কিমান পইচা আছে। এপচি নেতাসকলৰ লগত ডাবল গুণ পইচা আছে। ক'ত পাইছে এই পইচাটো? ক'ৰ পৰা পাইছে? চাকৰি কৰে না বিজনেছ কৰে? বিলাপ না, বিলালেও নিজিকিব। শান্তি লাগে মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব, এসটি লাগিব, তাৰপিছত মাটি পাটা লাগিব, আমাৰ শান্তি থাকিব দিব। আমাৰ खुलुमबाय आरोबाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै जोङो नैबेनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। नैथियावहाय आरोबाव नैबे इसि मिटिंआवहाय मा बुंदोंमोन बिनि सायावबो एसे ससे खोनासंनानै जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। आरो थामथियावहाय रायजोफोर जोङो बिश्वजित दैमारि सारनि सायावनो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। बे समावहाय खोनासं रायजोफोर, सासे सुबुङा बर' हारिनि सायावहाय माबायदि मुगैनाय बाथ्रा बुंदों हयथ' नोंथांमोना ससियेल मिडियायाव खोनाखाबायना। दा जाय मानसिखौ आङो दिन्थिदोंना बे मानसियानो जोंनि बर' जाथिखौहाय मुगैदों। मानो मुगैदों बियो गावसो मिथिगौ। नोंथांमोना खोनासं भिडिअखौ, बियो मा बुंनायमोन ससियेल मिडियानि सिगाङावहाय। চুৱা লগাই দিছে, চুৱা হৈ গৈছে। গংগা জলেৰে ধুব লাগিব, গোটেই মন্দিৰটো গংগা জলেৰে ধুব লাগিব, যজ্ঞ পাতিব লাগে। আচল একজেক্টলি ৱৰ্ডটো হ'ল ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়া, আপুনি যজ্ঞ পাতক, ভাল পুৰোহিত আনক, কামাখ্যাৰ পৰা বা ক'ৰবাৰ ভাল পুৰোহিত আনি মানে আপুনি শান্তি জল ছটিয়াই পবিত্ৰ কৰক জেগাখিনি। গেলাই গৈছে, গুন্দাই। रायजोफोर, हारसाफ्रा दिनैसिमबो जोंनि बर'खौहाय मुगैनाय दङ। दासिमबो बिसोरो बर' जाथिखौहाय मोजां मोना। माब्रै जेन'बा बे एसेम्बलि हाउसआ माब्रै सुवा जाखो नोंथांमोनाबो बुंलाय। मानि थाखाय सुवा नांखो? किहर कारणे सुवा लागिले ना? কি কারণে সুয়া লাগিছে এই এসেম্বলি হাউস? আমার বড়োর জাতির পরা বিশ্বজিৎ दैमारि স্যার আর মিসিং পরা একজন নেতা বহার কারণে এটু সুয়া লাগিছে না? এতিয়ালৈকে আপনি বড় জাতির ইমান ঘেনা লাগে নাকি? এটু কো। যদি এনেকুৱা ঘেনা লাগে তেনেকুৱা হলে আমার বড় জাতির কারণে একটা বেলেগ ঠাই বনাই দিলে ভাল হব। আমার সেপারেট স্টেট বনাই দে। যদি ঘেনা ইমান লাগে তেনেকুৱা হলে আমার বড় জাতির কারণে আপনি বড় জাতির লগত থাকিবলৈ মন নাই, যদি আমার ঘেনা লাগে যদি, তেতিয়া হলে আপনি আমার বড় জাতির কারণে ডক্টর হেমন্ত বিশ্ব শর্মা স্যারে কয় দে বড় জাতির কারণে সেপারেট স্টেট বনাই দে বলে না? হয় না নাই? नंगौना नङा रायजोफोर? मानो इसेबां मुगैदों? मानो उद्रायलायनायनि बाथ्रा बुंदों? मानो बिधान सभाया खालाय जानायनि बाथ्रा बुंदों? सोरनि थाखाय खालाय जादों? हा रायजोफोर बुंलाय। बे मानसिया सोर? नोंथांमोना खोनादों जानो हागौ APW नो, आसाम पाब्लिक वर्क्स जानो हागौ ना? बिनोखा आसाम पाब्लिक वर्क्स, बेखौ बुंखादोंखा ससियेल मिडियायावहाय। दा बिथाङा गभर्नमेन्टनि रावबो नङा, सासे गभर्नमेन्ट कर्मचारिबो नङा बियो। अब्ला बेबायदि मानसिया दिनैसिमबो जोंनि बर' जातिखौहाय ट्राइबेल्सफोरखौहाय मुगैनायनि बाथ्रा बुंनाया बेसेबां लाजिथावना। ट्राइबेल्सफ्रा ना সকলো ট্রাইবেলস কারণে ইমান লাচৰ কথা কৈছে। আমাৰ ট্রাইবেল জাতি যিমান আছে অসমত থাকা সকলো ট্রাইবেলত এইটো এই মানুহে আমাৰ ঘেনা লাগিছে, আমাৰ ঘেনা কৰিছে। আগত পৰা আমি শুনিবলৈ পাইছে ট্রাইবেল জাতিৰ
কিবা পকা পকি খায় কেকৰা খায় ইন্দুৰ খায় আৰু কি সাপ বলে খাই বলে এইটো ঘেনা লাগিছিলে না আমক থামক খাই বলে এনেকুৱা কৈ ফালে ঘেনা লাগিছিলে এতিয়ালৈকে ঘেনা লাগে ট্ৰাইবেল জাতিৰ কেনেকুৱা মানুহে आं सानाखैमोन दे माब्लाबाबो बेबायदि बाथ्रा ओंखारगोन होननानैहाय बिश्वजित दैमारी सारखौ लानानै बिथांखौ मन्त्रि होनो बानानैहाय बेबायदि बाथ्राखौहाय बख'दोंमोन नाथाय दिनै नोंथांमोना नैबे सावगारिखौ नायदो लिस्टआवहाय बिश्वजित दैमारी सार दङ बिश्वजित दैमारी सारा जेब्लानिफ्राय आसामावहाय केबिनेट मन्त्रि जानानै एसेम्ब्लियावहाय जिरायदोंना बे समनिफ्रायनो आसामिसफोरनि जायगाया जोंब्लाव माब्लाव जादों रायजोफोर जाय जायगाया हाब्रुजोंहाय साग्लोबनानै थायोमोन बे जायगायाबो गार्डेन जादों जाय जायगाया गोबाय गिजियावहाय एसेम्ब्लि हाउस जायोमोन बे जायगायाबो बिल्डिं जादों रायजोफोर दा बेफोरखौ नुसेयावबो बिथांमोना दिनैहाय बर' जातिखौ मुगैनाय बाथ्रा बुंदों दा बिनि सायाव रायजो राजा बर' जाति आरो हकल ट्राइबेल कि खबरै बिसारे कमेन्टआव हरनो हागोन मा बुंनो सानो दिनै जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना एसेबां मुगैजाबाय बर' जातिया दायो बेबायदिथ' जाथावना नङाना ट्राइबेल्सफोरनि साननाय बायदि नन ट्राइबेल्सफोरनावहाय गैयानो बुंजायो बुंनो थाङोब्ला ना दिनै बर'फोरनि न' बाङा फरेन टाइप बिल्डिं लुनानै लानायखाय मेगन सादों नामा आसाम टाइप बिल्डिं लुग्राफ्रा बेनो जानो हागौ रायजोफोर मिथिबायना दानिया खोनासंदो इसि मिटिंआवहाय बिपिएफ पार्टिनिफ्राय मा फोरमायनानै होदों लेन्ड आरो लेन्ड रिभिनिउ रिलेटेड যিবিলাক কিবা আছিল বিষয় আছিল মাটি সম্পৰ্কত আমি মাটি আমাৰ যেটো লেণ্ডলেছ মানুহ পট্টা দিয়াৰ কাৰণে যিবিলাক কথা আমি যোৱা নিৰ্বাচনৰ আগত কোৱা হৈছিল কমিট কৰা হৈছিল তাৰ ওপৰত বিতংভাৱে আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু যেটো মানে বৰ্তমান গভৰ্ণমেণ্টৰ গাইডলাইন আছে 6+1 7 বিঘাকে ৰুৰেল এৰিয়াত মাটি পট্টা দিব পাৰে আৰু টাউনত হলে এক কথা পাছলেছা মোটামুটি 1.5 কথা মাটি দিব পাৰে যদি লেণ্ডলেছ মানুহ হয় তেওঁলোকক মানে কেটেগৰীবিলাক কেনেকৈ আমি চিনাক্ত কৰিম লেণ্ডলেছ মানুহ হয়নে নহয় এই সকলোবিলাক হেৰি কৰাৰ কাৰণে আমি একোটা জোন কৰি পেলাই আমি কমিটি বনাই গোটেই বিষয়বস্তুটো চোৱাৰ কাৰণে লেণ্ড এণ্ড ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টৰ আণ্ডাৰত আমি তেনেকুৱা জোনেল কমিটি গঠনৰ সিদ্ধান্ত লৈছে ইতিমধ্যে চিৰাঙত কোকৰাঝাৰত এই কমিটিবিলাক গঠন হৈছে আৰু বাকি আমি ওদালগুৰি তামুলপুৰ বাক্সা এইবিলাকতো কৰিম निश्चय नोंथांमोना बयबो मिथिबाय ससियेल मिडियायावबो खोनाखाबाय बिपिएफ पार्टिया डिसिजन लाबाय जे थांनाय इउपिपिएल सरकारा 3.5 बोसोराव जेरैबायदि हा पाट्टा राननानै होदों हानि लेखा राननानै होदों थिग बेबायदिनो दानि सरकाराबो हा गैजायै सुबुंफोरनोहाय टाउनावहाय 1.5 काठा होगोन होननानै बुंदों आरो गामि ओनसोलावहाय 7 बिघा हा होनायनि बाथ्रा बुंदों माबायदि सुबुंनो हा होयो बेखौ नोंथांमोना इयुननि समाव नुलांगोन मोनथावना सुबुङाल' मोननो ना मोनथावै सुबुङाबो मोननो बेखौहाय नोंथांमोना इयुननि समावहाय नुलांगोन रायजोफोर दानिया रायजोफोर जोबनायावहाय जोङो बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारिनि सायावनो जों फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर गिबि इन्ट्र'आवहाय नोंथांमोना नुखादोंना खोनाखादों इन्ट्र' आं मा होदों हाग्रामा महिलारिनि गोसोआ माब्लाबाबो मोजां नङा खोमा ना लिडार्सफोर बिथांनि गोसोआ मात्र फैसानिल' नामा साननायफ्रानो बिनि थाखायनो बिथाङा जेब्लायबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामोब्ला बिपिएफनि सीएमआ बेसेबां नलेज गोनां आथिखालनि नुनायावहाय दा बेबायदि सीएमखौ जों बर' जातिया मदद खालामै दिनैसिमबो जों बर' जातिया नासयजागासिनोसो दङ आरो जायफ्रा बड'लेण्ड बिदोंना बिथांमोननि बड'लेण्ड बिनायखौ आं जेबो बुङा नाथाय बिथांमोना सोरजों थानानै बड'लेण्ड बिदों
नैबेखौसो आङो कुइसन खालामो रायजोफोर मिथिबाय ना जाय मानसिजों जाय सरखारजों थाफानानै बड'लेण्ड बिदों बे सरखारा बड'लेण्ड नाङा होननानै बुंग्रा सरखार अब्ला माब्रै बड'लेण्ड जागोन हा रायजोफोर सेपारेट स्टेट बुंनाय लोगो लोगो आसामिसफ्रा खर'आवहाय अर जोंब्लावो अब्ला रायजोफोर जोङो खौसेबो गैया सेपारेट स्टेटखौ जों माब्रै मोनगोन बेखौसो जों साननांगोन ना दिनै बुंदोंमोन बिपिएफनि सीएमआ आं सरकाराव फैयोब्ला दान मोनसेनि उनावनो आङो रन्जन दैमारि सारखौहाय बख'नो हागोन बहाथो रायजोफोर बहाथो बख'नो हाखो आरो बुंदोंमोन दे बिथांमोना जायफ्रा थांनाय एग्जामावहाय 2026 नि मेट्रिकआवहाय जायफ्रा आरो क्लास 12 आवहाय पास जाबाय 100 जौखोन्दो लानानैहाय 100 मार्क लानानैहाय पास जाबाय बिसोरनोहाय लेटार मारिग्राफोरनोहाय 3 लाख होनायनि रां बुंबाय थादोंना थायाखैमोन बेखौथ' बिथांमोना होला 20,000 होनानै थगायनानै दोनबाय बिथांमोना मिथिबायना दा बे समावहाय बिथांमोना बुंदों जे सरकारि स्कुल आरो प्राइभेट स्कुलनि बाथ्रा बुंदों बै पास जाग्राफोरनो फैसा होनायनि थाखाय मानो होनोब्ला फैसा होनो खारग'सिगोन होला बिसोरो बाहाना खालामजेनबाय बेनिखायनो प्राइभेट आरो गभर्नमेन्टनि सोमोन्दो गेजेरावहाय फारागथिखौ लानानै फैदो मिथिबाय दा बे समाव कास्टम बसुमतारी मोना गोमानानै दंफयो एसे सिरि जानानै दंफयो बिथांमोना नाथाय रायजोफोर बिथांमोनानो बुंदोंमोन नङा होमब्ला 3 लाख फैसा होनायनि बाथ्रा 3 लाख 5 लाख बहाथो रायजोफोर जेराव बाजेटआनो गैया आसाम सरकारा दिनैसिमबो हराखै 8 मास जाफैखाबाय दासिमबो हराखै रिहन दैमारि साराबो बुंदों अब्ला माथो बुजिदों जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना नायलांबाय थादो रायजोफोर बिपिएफनि सरकार जानाय लोंनायनि दरखार ना बिपिएफ सरकार लोंग्लुं जाग्लुंनि सरकार बेनो जाहैबाय बर' हारिनि डेभेलपमेन्ट सरकार गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि